गाइस खुलुमबाय शेररासन इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय आरो दिनैनि बे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। आसा खालामदों नोंथांमोना मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। बोथोराबो मोजाङैनो दं, अखा हाथ'वाखै नाथाय गरमा एसे बारा। दिनैनि बे गोदान भिडिअआव नोंथांमोनजों रायज्लायनो सानदों आरो खिनाय आरो हासुनायनि सोमोन्दै। आंगो लोगोफोर, नोंथांमोना खिनो ओंखारनाय आरो हासुनो ओंखारनायखौ खियोबा आरो हासुयोबा माबायदि मोनो? खिनो ओंखारफुनाय समाव नोंसोर खियोबा गोथाव मोनगोन ना मोना देहाखौ? आराम मोनगोन ना मोना? स्रांनो ना? मोनोना? मोनो। खिनो ओंखारनाय आरो हासुनो ओंखारनायखौ हासुनाय बायदि गोथाव गैया जिउआव। बिनिफ्राय आरो गोथावसिन मा दं? खिनो ओंखारनाय आरो हासुनो ओंखारनाया मानसिनि मोनसे हुदाखा। मानोना गासैबो जिब जुनार जा मानसि दुमसि बे जायफोर जिउ गोनां आदार जाग्रा बेफोरो गासिबो खिजोबखायो आरो हासुजोबखायो। माबायाल' थारमाने जों मानसि बिसोर जुनार खालि बेल' फारागथि। बाहाय हिनजाव हौवानि जेबो फारागथि गैया, मानोना गासिबो एखेयानोखा। स' खिनो ओंखारनाय आरो हासुनो ओंखारनाया मानसि आरो जिब जुनारनि मोनसे आयदाफारि बादिखा। खिनो ओंखारनानै खिनाय समाव गोथाव मोनगोन, हासुनो ओंखारनानै हासुनाय समाव गोथाव मोनगोन। जेला नों माबा मोनसे खामानि मावनाय समाव नों जेला खिनो ओंखारो, नों जेबो खामानिखौनो मावनो हानाय नङा। मानोना नोंखौ ओरैबादि उदैयाव थुम थुम खालामबाय थागोन दे। खिनो ओंखारनायगोन, जेला नों माबा मोनसे खामानि मावनाय समाव हासुनो ओंखारगोन, अब्लाबो नों जेबो खामानिखौ मावनो हानाय नङा। जेब्ला नों खिखांनानै एबा हासुखांनानै फैगोन, अब्लासो नों गासिबो खामानिखौ आरामैनो मावफुंजोबनो हागोन। बेनिखायनो खिनो ओंखारनाय आरो हासुनो ओंखारनायखौ जेब्लाबो लाथाबनानै थानाया मोजां नङा। खिनो ओंखारनाय हासुनो ओंखारनायखौ नों लाथाबनानै थायोबा नोंना जिउआव खैफोदबो जानो हागौ। मानोना खिनो ओंखारनाय आरो हासुनो ओंखारनायखौ लाथाबोबा बेरामबो जानो हागौ। जेरै उदै सागोन, उदै दुनाय जागोन आरो बायदिसिना। हासुनो ओंखारनायखौ लाथाबोबा नोंनि उदैयाव अन्थाइबो जानो हागौ। बिनि थाखायनो बे मोननैखौ लाथाबनो नाङा। मानोना बियो खिनाय आरो हासुनाया जोबोद गोथाव खामानि, बिराद मोजां आरो मावबाय थाथावथाव ना। नोंथांमोनाबो सानो खोमा बिदिनो साननाया। आरो खिनो ओंखारनाया गोबां जात दं दे लोगोफोर, नोंसोर मिथिगोना मिथिया? एखनबा हरखाबै खिनो ओंखारो, एखनबा जाफुनाय समाव खिनो ओंखारो, एखनबा माबा मोनसे मावफुनाय समाव खिनो ओंखारो। नाथाय मानो थाखाय बिदि ओंखारो आं मिथिया। एखनबा ओरैनो नाङा फाङाबाबो खिनो ओंखारगोन, नाथाय खियोबा खियानो गवा। बेबायदि जालायलाङोना। गोबां जात दं खिनाया। लाव लाव खिनाय, गथा खिनाय, खिखोरा जानाय, खिख'नो हायि, बेफोरखौ बुंनानै बुंख'जोबनो हाया। दा सोरबा आंनि भिडिअखौ नायफ्लांबायदोंबा ओंखामखौसो जानानै मुगैनानै जानाय नङा खोमा। मुगैनो नाङा खोथाखौ। नोंथांमोना मालाबाफोर मिथिं दावथिंफोर जादोंबा बे जायगायाव थांफेरदोंना? बै हाग्राबारिफ्राव माबादि जायो खिनाया? ओरैबादि खिनानै दोनो मानसिफ्रा लाव लाव, सोरबा गथा, सोरनाबा जुलाफि बादि, सोरनाबा सिंग्रा बादि, सोरनाबा पक'रि बादि। नुबा बोरैबा मुगैनो ओंखारलायोना आंगो लोगोफोर। स' मोनसे खोथा आरो, जोंनि बर'आव खिनो ओंखारनायखौ मा बुंदों? बाजौनाय। सोदोबा गोदान, मिलिया मोनो। मानि थाखाय बाजौनाय जादों आंनि साननायाव? खिनो ओंखारनाय माने बानानै जहैनाय आरोना, बानानै सिङाव जनानै थाबाय थानाय। बोरैबा नायोबा खोथाया मिलायोबो। मानोना सोरबा खामानि अलसियाफ्रा बानानै सिङाव जनानै थायो माबा मोनसे खामानि मावनाय समाव। खिनो ओंखारलायबायसोलै नै खामानि मावफुनायावनो होननानै, नाथाय बे बानानैसो सिङाव जिरायनानै थाहैदों। मानोना गोबां मानसिफ्रा 20 मिनिट, आधा घन्टा गाहाम खियो। नोंसोरबा बेसेबां खियो लोगोफ्रा? फोरमायहरनो हागोन दे सोर बेसे गोबाव खियो। आं खिन्थु बांद्राय खिया। आंना 5 मिनिट बा एखनबा बिनि सिगांबो जायो, एखनबा एसे गोबावसिनबो लायो आरोना। बेबायदि बांद्राय गोबाव खिया, आथिं रुबायो। आरो सोरबा फायखाना सिङाव थानानै मबाइल थुयो, मबाइल रायलायो खिनायावनो।
नाथाय मबाइला बोरैबा फायखानायाव गोलैलांबा बिराद लस जागोन बिनिनो। सोरनाबा ओरैनो बानानै जहैनाय नालाय ओंखायनो जोंना बेखौ बाजावनाय होननानै बुंदों आरो सोरबा। नाथाय बेखौ गोबां खम बाहायो। आंबो मिलाया होनना बाहायनाया जोबोद खम। दा नोंथांमोनहाबो बाहायगोन ना बाहाया आसा खालामो नोंथांमोनाबो जाहाथे बिदि खिनो ओंखारनाय आरो हासुनो ओंखारनायफोरखौ लाथाबालासिनो थाब बाहेर खालामनानै होयो। मानोना बे जोंनि देहानि थाखाय जोबोद गाज्रि, नोंखौ गाज्रि खैफोद एबा बेरामाव खोख्लैनो हागौ। मानोना बेजों बायदिसिना बेरामबो सन्देरनो हागौ, जेरै हासुनो ओंखारनायखौ लाथाबबा अन्थाइ जानो हागौ, उदै दुनाय, खिनाय, गोबानाय आरो बिदिनो खिनाय जागोन लाव लाव। बे जोबोद गाज्रि। ओंखायनो खिनो ओंखारनाय आरो हासुनो ओंखारनायखौ लाथारनाया मोजां नङा, जाहाथे जों बयबो सांग्राङै थायो। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायगोन आरो मोजां मोनोबा शेयार खालामनानै होगोन आरो भिडिअ'खौ लाइक आरो कमेन्ट खालामनानै मदद खालामगोन। गोजोन्थों, खुलुमबाय आरो उननि समाव गोबां भिडिअ'आव लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिनाय थाबाय। बाय बाय।